आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय स्टेट गभर्नमेन्टनि स्किमफोर। नोंथाङा स्टेट गभर्नमेन्टनि बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम गोदानफोराव नोंथाङा जुदि एप्लाइ बानायनानै दोनदोंब्ला नोंथांमोना थाबैनो बेंक एकाउन्टआव नोंथांमोननि राङा फैसिगोन। नोंथांमोना नैबे दा मडेल कड अफ कन्डाक्टआ दा सोलिबाय दङ। दा नोंथांमोना बे स्किमफोरनि रांखौ मोनथ'नाय नङा। जेब्ला 4 जुनाव इलेक्शननि रिजाल्टआ जोबगोन अब्ला नोंथांमोना बे 4 जुना जोबनाय लोगो लोगोनो नोंथांमोना बे स्किम गोदानफोरनिफ्राय नोंथाङा रांखौ मोननो हासिगोन नोंथांनि बेंक एकाउन्टआव। नाथाय गोबां मानसिफोरा बे स्किमफोरनि रांखौ मोननाय नङा। जेरै नोंथांमोना महिला उद्यमिता अभियान स्किम सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रां नोंथांमोना नोंथांनि बेंक एकाउन्टआव बे रांखौ मोननो हागोन आरो अरुणोदय स्किम गोदाननि रांखौबो नोंथांमोना थाबैनो मोननो हासिगोन। नाथाय नोंथांमोना मोनसे प्रब्लेमनि थाखाय नोंथांमोना बे रांखौ मोनाबो जानो हागौ। जुदि नोंथाङा दा सम थानायावनो नोंथाङा बे खामानिफोरखौ मावनानै लायाब्ला। आङो आगोलनि भिडिअ'फोरावबो बे प्रसेसखौ देखायबोबाय दं, थेवबो आङो बेखौ गोदान भिउवारफोरनि थाखाय लानानै फैदों जाहाथे बिथांमोनाबो मिथियाखैब्ला बे खामानिखौ मावनानै लानो हायो आरो बे स्किमफोराव एप्लाइ बानायदोंमोनब्ला नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। जेरै PM किसान, महिला उद्यमिता अभियान, अरुणोदय स्किम आरो टयलेट बेफोरबायदि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि गोबां स्किम। नोंथाङा मोनसेल' खामानिखौ मावनानै लानांगोन। आङो बेनि प्रसेसखौ गोबां भिडिअ' देखायबाय दं। बेनो जाहैबाय DBT प्रब्लेम। गोबां मानसिनिया DBTआ प्रब्लेम जायो। नोंथांनि बेंक एकाउन्टजों आधारजों लिंक गोबां मानसियानो बानायो, नाथाय नोंथाङा बेखौ चेक बानायनांगोन नोंथांनि बे आधारजों बेंक एकाउन्ट लिंक बानायनाया एक्टिभ दंना गैया। नोंथाङा बे एक्टिभखौ बोरै नायगोन, बेखौ बोरै थिक बानायगोन, आङो बेनि A to Z प्रसेसखौ नोंथांमोननो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननो A to Z डिटेल प्रसेसआव देखायगोन। जाहाथे नोंथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्टनि बेफोरबायदि स्किमाव एप्लाइ खालामनानै जेब्ला नोंथांनो गभर्नमेन्टआ रांखौ रिलिज खालामनानै होगोन अब्ला नोंथाङा जाहाथे नाङा। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदान बा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जोङो दानिया नायदिनि नोंथाङा जुदि बेफोरबायदि स्किमाव एप्लाइ खालामनानै दोनदोंब्ला नोंथाङा मा खालामनांगोन नोंथाङा बे रांखौ मोननो थाखाय। गिबियावनो जाहैबाय नैबे DBT, बेखौ बुङो डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। नोंथाङा बेखौ एसे बुजिना लाग्रोनाया मोजां जागोन। मानो होनोब्ला नैबे डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि जोहैसो दानिया गभर्नमेन्टआ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किमानो जा बा स्टेट गभर्नमेन्टनि स्किमानो जा नैबे DBT होननाय सिस्टेमनि जोहैसो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट फैसाखौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामनाय जायो नैबे DBT होननाय सिस्टेमजों। बेखौ नोंथाङा आधार कार्डनि आरो नैबे बेंक एकाउन्टजों नोंथाङा गावबागावनि आधार कार्डजों बा बेंक एकाउन्टजों नोंथाङा लिंक बानायनानै नैबे DBT होननाय सिस्टेमा नोंथांनिया एक्टिभ जानांगोन। नोंथाङा गिबियावनो चेक खालामनांगोन बे DBTआ एक्टिभ दंना गैया। दानिया जोङो नोंथांनि DBTआ एक्टिभ दंना गैया जोङो बेखौ नायग्रोदिनि गिबियावनो। दानिया नोंथाङा बेखौ गावबागावनि नोंथाङा आधार कार्डनि हम पेजाव हाबनानै नोंथाङा बे DBTआ नोंथांनि बेंक एकाउन्टजों लिंक दंना गैया, एक्टिभ दंना गैया, नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गिबियावनो नोंथाङा गावबागावनि मबाइल फननि जोहै नायनो थाखाय नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनांगोन UIDAI नोंथाङा बेखौ सार्च खालामना होबानो जाबाय। बेबायदि आङो लोगोसे बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै होगोन। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय डाइरेक्टयै पेजाव थांनानै नायनो हागोन। दानिया नोंथाङा नैबेयाव थुनांगोन माइ आधार। नोंथाङा बे माइ आधाराव थुना नांगोन। जोङो बे माइ आधाराव थुबाय। माइ आधाराव थुनानै नोंथाङा बे पेजखौ बोखोनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों आधार सार्भिस। नोंथाङा बे आधार सार्भिसाव थुनानै होनांगोन। जोङो बे आधार सार्भिसाव थुबाय। आधार सार्भिसाव थुना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों आधार लिंकिं स्टेटास। नोंथाङा नैबे आधार लिंकिं स्टेटासाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुना होनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों लगइन। नोंथाङा बे लगइनाव थुनांगोन। जोङो बे लगइनाव थुबाय। दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा नैबे इन्टार आधार नाम्बार, नोंथाङा नैबेयाव आधार नाम्बारखौ बहायनांगोन आरो नैबे केपचाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन आरो नैबेयाव लगइन उइथ OTP नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव आधार नाम्बार आरो नैबे केपचाखौ बहायनानै नैबे लगइन उइथ OTPआव जोङो थुनानै होनोसै। दानिया जोङो बेयाव OTPखौ बहायबाय। नोंथाङा नैबे
लगिनआव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बे लगिनआव थुनानै होनोसै। लगिनआव थुना होनाय लोगो लोगोनो दानिया बेबायदि मोनसे बेयाव पेज गेवगोन। नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों बेंक सेडिं स्टेटास। नोंथाङा बे बेंक सेडिं स्टेटासआव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा नैबेयाव गोजौआव नुनो हागोन कंग्रेचुलेसन इउर आधार बेंक मेपिं हेज बिन डान बेबायदि खोथायनांगोन आरो नोंथांनि बेयाव आधार नाम्बारा नैबेयाव थागोन आरो नोंथांनि बेयाव बेंक नेम मा बेंकआ डिबिटि कानेक्ट जानानै दं नोंथाङा नैबेयाव नोंथांनि बेंकनि नामखौ नुगोन आरो बेंक सेडिं स्टेटास मेन बुस्थुआ बेनो बेबायदि एक्टिभ खोथायनांगोन। बेयाव एक्टिभ खोथायाबाथाय नोंथाङा रां मोननाय नङा। सेन्ट्रेल गभर्नमेन्टनियानो जा स्टेट गभर्नमेन्टनि स्किमनियानो जा नैबेयाव नोंथाङा माब्ला बे डिबिटिखौ कानेक्ट बानायदों बेनि डेटखौ नोंथाङा बेयाव नायनानै लाबानो जाबाय। जाय बिथांमोना गोदानै डिबिटि लिंक खालामदों नोंथांमोना बे प्रसेसआव थांनानै बेबायदि नायनानै लाबानो जाबाय। जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुप बा अरुणोदय स्किमाव बा पिएम किसानाव जाय बिथांमोना एप्लाइ बानायदों रां मोनाखै बा बानायनो सानदों नोंथांमोना बे प्रसेसखौ थांनानै बेबायदि खेबसे नायनानै लाबानो जाबाय। जुदि नोंथाङा बेफोरबायदि प्रसेसखौ नोंथाङा चेक खालामनांगोन। जुदि नोंथांनिया बेबायदि एक्टिभ खोथैदों अब्ला नोंथाङा बे आधारजों बेंक एकाउन्टजों नोंनिया लिंक जानानै दङ एक्टिभ दङ। नोंथाङा जिखुनु हक नोंथांनि सेन्ट्रेल बा स्टेट गभर्नमेन्टनि स्किमनि रांखौ सोगाफ्रोमबो नोंथाङा मोननो हासिगोन। नोंथाङा जुदि बेबायदि नोंथांनियाव देखायदोंब्ला बेबायदि एक्टिभ खोथैदोंब्ला आरो नोंथाङा बेबायदि स्टेटासा बेबायदि बेयाव इनएक्टिभ खोथैदोंब्ला नोंथाङा बेखौ आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनांगोन। बेंकआव थांनानै नोंथाङा एप्लिकेसन गांसे होनांगोन बा नोंथाङा इण्डियान पस्ट पेमेन्ट बेंक होननाय मोनसे बेंकखौ पस्ट अफिसाव थांनानै नोंथाङा बे एकाउन्टखौ खुलिबाथाय अट'मेटिक बे डिबिटिया एक्टिभ जागोन। अब्लानिया नोंथाङा पिएम किसानफोराव जुदि नोंथाङा एप्लाइ खालामनानै रां मोनाखै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनि रांफोर स्किमफोरनि रांखौ मोनाखै अब्ला नोंथाङा बे डिबिटिया लिंक जानाय लोगो लोगोनो नोंथाङा बेफोर थाद'नाय रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।